बिहाव आंखौ बुनो ओरै फैदों नै लोगोफोर नै बिहावा आंखौ बुनो फैदों नै बिहावा नै लोगोफोर दहायनि बे ससे भिडिअआ बिहाव आरो बिखुमजो नांलायनाय बे ससे भिडिअखौ आं नोंथांमोननो फुल डिटेल्स खोथागासिनो लोगोफोर ओमफ्राय मानि थाखाय नांलायदों नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय बिहावा आंखौ बुनो ओरै फैदों नै लोगोफोर नै बिहावा आंखौ बुनो फैदों नै बिहावा नै लोगोफोर बिजामादैफोरा नुथो बिजामादैफोरा नुथो नै आंखौ बिहावा बायदि बुनो फैदों फैलाय होगोन आङो नै बिहामजो आंखौ नै बिहावा आंखौ बायदि बुनो फैदों नै बिहावा बुनो फैदों नै नायना ला लादामिनि हौवा नै नायना ला नों पुलिस मोनदोंना नै नायना ला फै नै बिहामजो बुग्राखौ नै सासपेन्ड फै नै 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 नाय नाय बिहामजोखौ मायदि बुनो फैदों नै ओइ नै बिहामजोखौ ओइ नै नाय फै नै नै फै नै बिहामजो बुनो नागिरो इयो नै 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 नय बाजि जाबाय ओंखाम होनांगौ ना मानांगौ गियान गैया सोरबाबा मालायनि गला सोरबाबा लोगो राजनितिखौ नै माबायदि नुवाखै नै बिहामजोखौ बुनो नागिरग्रा नै बिहामजोखौ माबायदि बुनो नागिरो नै लोगोफोर जुमाया लोंनानै आग्लायनाय आरोना इयो बेखौ माने फुल लोंजोबदों आरोना ओमफ्राय नै माबायदि देखायदों आरोना जुमाय लोंनानै जुमाय लोंनायनि न'खरा माबायदि असान्थि मिथिखागौ दा लोगोफोर नै नायलाय नै दिनै नोंथांमोना दहायनि बे ससे भिडिअखौ नुखाबाय नुनानै आरो बुजिखाबाय जानांगौ बे भिडिअआ मानि सायाव जानो थांगासिनो नङा होनबा ओमफ्राय माने जोबोर दुखु नांदों आरो न बे भिडिअखौ नुनानै आं माने पार्सनेलि माने बर'फोर मानसिफोरा बिराद बे लोंना जानानै बिराद नांलाय खमलाय जायो आं बेफोरबायदि माने बर' हिन्जाव सोरबा बुजानाय सोरबा न'खरजों नांलायनाय हौवा सेंग्रा बिदि नांलायनाय नुयो बिराद दुखु मोनो आरोना दा बिदि जानायखौ ओमफ्राय ससियेल मिडियायाव नुयोबा उन्दै उन्दै गथ'फोरा मा सोलोंनांगोन नङा होनबा आरो माबोरै नांलायदों माबोरै नांलायाखै नोंथांमोना दिनै मोनथिनो हाबाय नङा होनबा दिनै जों बेफोरबायदि भिडिअ गोबां नुनो मोनो जोंनि बर' समाजाव बा बर' न'खरफोराव नङा होनबा दिनै जोबोर दुखु नांदां लोगोफोर बेफोरबायदि भिडिअ नुनानै माने आं फेसबुकाव नुदों आरो न बे भिडिअआ माने आं फेसबुक नायबाय थानानै हरखाबै माने बेफोरबायदि भिडिअखौ नुदों ओमफ्राय मेन भिडिअ लाबोनायनि जाहोनानो जाहैबाय लोगोफोर दिनै बर' समाजाव बा बर' न'खरफोराव बिदि गले गले जाबाय थायो माने बे भिडिअआव हमना लादो लोगोफोर जौ लोंनायनि सायाव जादों ओमफ्राय बिदिनो बिथांमोना सानफ्रोमबो जाबाय थायोनो जौ लोंनानै असान्थि न'खराव ओमफ्राय फेना फैदों ओमफ्राय बिहाव आरो बिखुमजोनि गेजेराव माने नांलाय खमलाय जादों बुनो नागिरदोंमोन माने बिहामजो बा बिहाव नङा होनबा सेम बायसानो जाबाय दिनै माने बिहावखौ बुनो नागिरदोंमोननो माने बिहावा बिहामजोखौ बुनो नागिरदोंमोननो सरि ओमफ्राय बिदि नांलायनानै न'खराव असान्थि जाबाय थायोबा बोरै जानांगौ नङा होनबा ओमफ्राय लोगोफोर बेयाव माने सासे बिहावा जाय बिहामजोखौ बुनो नागिरदों सासे उन्दै गथ' दोङो ओमफ्राय ओंखाम संफुनाय बा जाफुनाय टाइमावनो नांलाय खमलाय जादों बोरै माने एकदम बोरैबा मोनो नङा होनबा बेफोरबायदि ओंखाम संफुनाय टाइम बा जाफुनाय टाइम सासे उन्दै गथ'दों बेफोरबायदि नांलाय खमलायखौ नुयोबा बिसोर दिनै मा सोलोंगोन माने बे उन्दै उन्दै गथ'फोरा बेसेबां असान्थि गियो माने गिनाय माने जागोन नङा होनबा बेफोरबायदि नांलाय खमलायखौ नुयोबा मानसिफोरनि गोदोर मानसिफोरखौ जेनेबा सोरबा नांलाय खमलाय बे गथ'फोरा मा सोलोंगोन बिसोरनिफ्राय दा उन्दै उन्दै गथ'फोरखौ माने फरायनाय बुजायनाय मोजां गियान होनाय बेफोरसो नङा होनबा दा दिनै न'खराव जुदि बिदि जौ लोंनानै जुदि असान्थि जायोबा माबोरै न'खरा जौगानो जों बर' समाजाव नङा होनबा ओमफ्राय जों दिनै बेफोरबायदि गले गले जाबाय थानाय नुयो ओंखायनो आं बेखौनो खावलायो आरो जों बर' मानसिफोरा माने बिनि थाखायनो जौगानो हाया लोंनाय जानायखौ गोदोर खालामो लोंना जानानै बांद्राय खालामनानै ओमफ्राय न'खरफोराव दावराव दावसि खालामो आं बेफोरखौ माने एसे खम खालामनो खावलायदों आङो
ओमफ्राय लोगोफोर आं दा बारा बुंनो थाङा लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअनि सायाव मा बुंनो थाङो नोंथांमोना जौ लोंनाया बांद्राय माने देहानि थाखायबो मोजां नङा न'खरफोरनि धंस' खालामनाय लामा होनना सानो आङो बेनिखायनो जों लोंबाबो हिसाबनि लोंनांगौ जाहाथे न'खरफोरा मोजां सोलिनो हायो ओमफ्राय लोंनांगौ लोंबा जोङो माने हिसाबनि लोंनांगौ बांद्राय लोङोबा जों न'खरनिबो अबस्थाया माने गाज्रि जागोन लोगोसे निजिनि देहायाबो खरस माबा मा होनो देहायाबो माने गाज्रि जागोन आरो बेजों लोगोसे न'खराथ' सेस धंस' जाखागोन नङा होनबा बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोना जुदि जेसेबां हायो बे भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय दिनै लोंनायनि सायाव एसेबां नांलाय खमलाय जायो बेनिखायनो नोंथांमोना जाय नोंथांमोना लोंनाय हुदा दं नैबे भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय ओमफ्राय मोजां मोनदोंबा लाइक साबसक्राइब शेयार खालामबानो जाबाय ओमफ्राय जाय जेसेबां हायो लोंनाय जानायखौ एसे खम खालामनानै न'खर आरो संसारखौ माने मोजां खालामनो नाजाबानो जाबाय बेखिनियाव बुंना दोनथ'बाय थेंक इउ स' माच